पाताल कुमार जमातियानि राबार मैया हर थांनायाव बिसेसख्लाय दुष्कृतिकारि रक बिसेसख्लाय पाताल कुमार तो बीजेपी खलायो एकांत कार्यकर्ता इनके बनन कहानो नाइजक मैया प्राय 500टा राबार बुफां सवै रजाखा हाई शुद्ध और कैसा कहमा जगावनो आने एलाकाओ जेमन खलाई दंग तेमन विभिन्न एलाकाओ हैनो बिसेसख्लाय बीजेपी नि जरा राबार रक गनां नग रक आक रक सबाइमा रक मते हेरंगै दङ काजै जतना कोयानि मुसुबु हाइखे हेके साग बाय सागनि बिसिं दफा बाय दफा बरक बाय बरक हवैनाय हाइखे खलायनाय दाख्लायलाय बैजादि तांलायदि साग बाय साग दंलाय नांनाय हालाय नांनाय काजै आनि साख्लायमोन खाके सांके शांति समृद्धि बजायनार बायदि जों उन्नयन सि सामां शिक्षा सि सामां काजै बुसकां जों हाइखे हिलायनाय जे माने नोंथांखा टाउन सिं थागनाय नोंथां ते प्रशासनिक माध्यमे जे सामना माने जोंनि सरकारनि तरफ থেকে যারা আমার দুষ্কৃতী বনের বিরুদ্ধে অবশ্যই অ্যাকশন রাখে না